गसाइगावनि श्रीरामपुराव 1 कौटिनि गुबुन हादोरनि सिगारेट हमदों। औवा दैखांनानै लाबोनाय ट्राकआव गासै 40 बक्स सिगारेट हमनो हायो सिमालटापु पुलिसआ। फुंनि समाव श्रीरामपुर राजा लामायाव सिग्रोमनायाव औवा गारि UP 78 HN3435 नंनि ट्राकनिफ्राय 40 बक्स सिगारेट जब्द खालामो। आयेन बेरेखायै फालांगि खालामनाय अभिषेक कुमार आरो सतु कुमार क्यासबखौ बोखायो। गुवाहाटीनिफ्राय उत्तर प्रदेश फारसे थांगासिनो थानाय समावनो श्रीरामपुराव हमनाय जादों। गसाइगावनि श्रीरामपुराव 1 कौटिनि गुबुन हादोरनि सिगारेट हमदों। औवा दैखांनानै लाबोनाय ट्राकआव गासै 40 बक्स सिगारेट हमनो हायो सिमालटापु पुलिसआ। फुंनि समाव श्रीरामपुर राजा लामायाव सिग्रोमनायाव औवा गारि UP 78 HN3435 नंनि ट्राकनिफ्राय 40 बक्स सिगारेट जब्द खालामो। आयेन बेरेखायै फालांगि खालामनाय अभिषेक कुमार आरो सतु कुमार क्यासबखौ बोखायो। गुवाहाटीनिफ्राय उत्तर प्रदेश फारसे थांगासिनो थानाय समावनो श्रीरामपुराव हमनाय जादों। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला। गय फुलि बायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। नोंथाङा बायनोब्ला फांसेयाव मोनगोन 40 निफ्राय 50 रांनि। बे गय फुलिखौ आङो फांसेयाव 50 थाखानिफ्राय 40 थाखासिमावनो खम बिबांनि बेसेनावनो फाननाय जागोन। जायगायानो जादों चिरां जिल्ला दादगारि हाथिसार धलापारा गामियाव। बेयो जोंनि दादगारि ओनसोलनिनो धलापारा गामि। बेवहाय आङो बे गय फुलिखौ बानायनाय जादों। फैदो बिदिब्ला नोंथाङा बायनो सानदोंब्ला थाबैनो सुलाद लादिनि। आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय जिअ नाम्बार 600009465668। बे जाहैबाय जिअ नाम्बार, वाट्सएप नाम्बार। ओमफ्राय मोनसे दंबावो 8811926242। बे कन्टेक्टफोराव कन्टेक्ट खालामोब्लानो आंखौ मोननो हागोन आरो बे गय फुलिखौ बायनानै लांनो हागोन। सुलाद लानो थाखाय 6000946568 8811926242 जानबुं नङाव कल खालामनो हागोन।